खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं स' दिनै अखा जानानै दुरबल जादों बेफोर जेखि जादोला जे दिनै आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो आखायाव लादों जे फरेस्ट बुरुवाखौ नोंथांमोना मिथिखागौ हेमन्त बिश्व शर्मा मामाया जोंना आसामनि सीएमआ जेसेबां हायो एसेबां गोबाव थानो हागोन आलासि जानो लिंहरनारदों बिनि सायाव गुवारै नोंथांमोनजों सावरायगोन आरो लोगोसे दिनै डिआर नाब्ला सार आरो एम बाथा सारमोनखौ जेलनिफ्राय बख'नायनि थाखाय सोर बबे बर'नि आफादफ्रा डिमान्ड खालामगासिनो दं आरो बिथांमोना मा कन्डिशनाव दं बिनि सोमोन्दै फंनैसोब्लाबो नोंथांमोनजों सावरायगोन लोगोसे नब सरनिया एमपि बिथाङा पार्लामेन्टआव थांनानै बर'फोरखौ माबादि इनसाल्ट खालामहैदों बिनि सोमोन्दैबो नोंथांमोनजों सावरायगोन आरो लोगोसे इउपिपिएल जों बिजेपिजों क'लिशन गभर्नमेन्ट थासेयावबो दिनै बिथांमोननि सोमोन्दोआ मानो जहां जानानै दं आरो बेखौ लानानै बिपिएफनि लिडारफ्रा दिनै माबादि एटेक खालामदों खोथाजों बिनि सोमोन्दैबो नोंथांमोनजों गुवारै सावरायगोन स' सावरायनायनि सिगां नोंथांमोना नैबे भिडिअ फुटेजखौ ससे नायनानै लाग्रोदो परेश बरुवा तेखेत निजेই जনা बुझा एजन व्यक्ति আৰু মই আহ্বান জনালে যে তেওঁ আহিব তেনেকুৱা কথা নহয় আৰু তেখেতৰ এটা নিজস্ব জ্ঞান আছে বিবেক আছে কিন্তু মই ভাবো 7 দিন বা 10 দিন আমাৰ অতিথি হৈ অসমত তেওঁ থাকি গলে মই ভাবো তাৰ পিছত পৰিবেশ বহুত বদলি যাব সকলো একেবাৰে মই যেতিয়া নিমন্ত্ৰণ কৰিছো তাৰ মানে গোটেই দায়িত্ব লৈ নিমন্ত্ৰণ কৰিম 7 দিন 10 দিন যদি তেখেত অসমত থাকি যায় পৰিবেশটো তেওঁ নিজে বুজি পাব তাৰ পিছত আৰু মই বহুত বা কোনো বুজাব নালাগে তেতিয়া बे भिडिअ फुटेजाव नुबाय नोंथांमोना मा बुंदों जोंना मामाया सासे आसामनि सीएम हिसाबै बिथाङा सासे माबाखौथ' मिथिखायो नोंसोर फरेस्ट बुरुवाखौ आर्मी चीफ अफ मानि आल्फा उल्फासो होनो ना बांसिन इउजों जागायनाय हिसाबै बेखौ बिथाङा बै सिगांनि कन्डिशना आलदा दानि कन्डिशना आलदा होमबा नैबे थासारियाव फरेस्ट बुरुवा मा बेखौथ' मिथिनाय हिसाबै नोंथाङा मिथिगौ दा बिथाङा बहा दं मारै दं बेखौ आलासि जानो लिंहरदों हायो थानो हायो होनदों माने नैबे दा कन्डिशनाव बेफोरबादि सुबिदा दङ खारन बिथाङा नङामोनब्ला मिडियानि गेजेरजों बेबादि होनाय नङामोन दा थासारि नायै थासारि पलिटिशियान हिसाबै माखासे थासारिफोरखौ फार साइटेड लिडारफ्रा नोजोर बोनानै बिथांखौ मालाबा आजावनानै लायो मालाबा सोरखौबो गारनो नाजायो बे गारनो नाजानायनि फिथाइ महरै दिनै इउपिपिएल जों बिजेपिजों बिटिसि गभर्नमेन्टआवहाय क'लिशन दं थेवब्लाबो बिथांमोनजों सोमोन्दोआ जहां बे भिडिअ फुटेजखौ नोंथांमोना खुद मामानि खुगाजोंनो बुंनाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दा बे हिसाबै बिथांमोननि गेजेराव हयथ' माबा मोनसे गुहुल बुजाबुजि जादों बा खामानि मावनायफ्राव लेहेम जादों जानांगौ ओंखायनो बिजेपिया दिनै नागारनानै सोरजों लोगो लागोन बे थांखिया बिजेपिनाव दङ आरो नैबे दिनैनि समाव बे थालखौ लानानै बिजेपिनि माखासे लिडारा खुगाजों मिडियानि गेजेरजों माखासे एटेक खालामदों बेखौबो नोंथांमोना नुबाय जानांगौ खारन जे बिपिएफआ बिथांमोननि माखासे सान्ति सुक्ति जानायनि गेजेरजों जानाखि इमप्लिमेन्टेसन बे माखासे जाफुंजोबै आरो बिथांमोना माखासे रायजोआव खामानि मावजोबै होननानै बिथांमोना आगोलनिफ्रायनो एलिगेसन दिखांबोबाय थादों बे हिसाबै बिथांमोना दिनैनि नैबे समाव माखासे खोथाखौ बुंनायाथ' स्वाभाबिक जाखागोन दा नोंथांमोना रायजोफ्रा सानदो कमेन्ट हरदो मा सानमारदों दा मोनसे खोथाया ओरैबायदि सासे मोनसे उल्फानि लिडारखौ जुदि आसामनि सीएम मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारा आलासि जानो लिंहरनो हायोबा जोंनाबो माखासे सान्ति सुक्ति जालांनाय हिसाबै डिआर नाब्ला सारमोनखौ सम बाय सम जों माबा मोनसे खौरां लाहैनाय फैनायाव जेबो प्रब्लेम जायैबादि सुबिदा थानांगौ आरो लेंहरनानै माखासे सावरायफ्लेबाय थानायाबो
जानांगौ जोंनि बर' लिडारफोरनि सायावबो। आरो बिथांमोना सान्ति सक्तिनि गेजेरजों बिथांमोना दासिम जेलाव थानांगौनि खोथा गैया, बुथारनांसिगौमोन, खिन्थु स्टिल दिनैसिम गैया आरो बेनि अनगायै एम बाथा सारखौ केस जाबसिननायनि खोथाखौथ' बारहोदो, बेफोरबायदि खामानियानो जाफुंनाङामोन। दा बेफोरनि सायाव फंनै फंथामसो माखासे खोथाफोरखौ सावरायनायनि गेजेरजों, खोथा दैखांलायनायनि गेजेरजों पाब्लिकफोरखौ माखासे गोनो गोथो जानायफोरखौनो जे दैदेनगिरि सारमोना, दानि बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु सान्ति सक्ति लाबोदों हिसाबै माखासे खोथाफोरखौ दैखांलायनो हायो। खिन्थु दिनै नुनो मोन्दों इउटिअए, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसामआ बिथांमोना दे आर डिमान्डिं दा इमिडियेट रिलिज अफ डिआर नाब्ला सार एन्ड एम बाथा सार। मोजाङानो जादों, आं आखाइ खबो। नोंगौ, बिथांमोनखौ नांसिगौ। हारिया बबे लामाजों खारदों, बिजेपिआ मा खाबु लानानै खामानि मावनो नागिरदों, बेखौ जों रोखा रोखा मिथिखासिगौ। बेनिखायनो हुसियार, सांग्रां जा बर' रायजो राजाफोर, हुसियार बर' रायजोफोर। বিজেপি কি ধরনের রাজনৈতিক সলাই বিটিসি দখল কন্ট্রল কৰিব বিচাৰি আছে, এইটো আমি গম পাই আছোঁ, जों नुगासिनोबो दं मोनफा मोनफा। लोगोसे नैबे मोनसे खोथाखौ साननो गोनां बाथ्रा नैबेबो जे नब'सरनिया एमपिआ पार्लियामेन्टआव थांनानै बर'खौ जे इनसाल्ट खालामहैनो हादों, गस्ला खुलायनाय फेसन बिराद इनसाल्ट, आं बेखौ बुंफिनलायला, नोंथांमोना भिडिअ फुटेजखौ नुबाय जानांगौ। बोरै माखासे खाबुखौ लानानै बिथाङा खननै एमपि जानानै थांखो, बिथांनि राजनीतिक केरियारखौ नायनानै बा बिथांखौ पलिटिकेल फ्रम दा पलिटिकेल भिउ आं बिथांखौ लिडार बुंनो साना। जाय लिडारा लिडार जाजेननायनिफ्रायनो एमपि जानायखौ बाहोदो, लिडार जाजेननायनिफ्रायनो बर'नि बिरुद्धि खोथा बुंबोबाय थायो। आं थासान्दियाव बड'लेण्ड मोना, माबा मोना, नब'सरनियानि बिफानि सम्पति नामा बड'लेण्डआ, बे होनबानो जानाय। दिनै बिथाङा बर'फोरजों खाथि सोमोन्दो दं हिसाबै बर'नि हिस्ट्रिफोरखौ बिथाङा रोखा रोखा मिथियो। थेवब्लाबो जोंनि माखासे लेग अफ इउनिटिखौ नायनानै, खौसेथिनि आंखालखौ नायनानै बिथाङा खाबु लाबाय थायो, खाबु मोनबाय थायो। बिथांनि बुंनायाबो लोमा। दिनै बिथाङा क'आलिसन दं बिटिसिआव, माथो रल गायनो हादों? सैमा फाग्लानि रोनावलाबायनाय। ओइबाराव नायदो बियो, ओइबाराव माबा मोनसे देरहाबावगोन नामा, माबा जाबावगोन नामा, मा दंबावो बेहा? मिसा मिसि बर'फोरखौ नों बुंबानो जानाय, नों बुंबानो थाबथानाय बर'फ्रा बिदि नङालै। गोदोनिफ्रायनो दावहारुसो, नांबोनानैबो फैनाय, सहायनानैबो फैनाय, दिनैसिम थांनानै दं, इयुनावबो थांनानै थागोन। बुहुमा जेसेबांसिम थांनानै थागोन, बर'फ्राबो थांनानै थागोन। नब'सरनिया बादिनि बुंनाय खोथाया भेलुलेस, खुनु भेलुयै नाय। गाज्रि मोननांगौ गैया। जायखि हारिनि जाया मानो थांना थालायनायखौ लुबैयो, लिभ एन्ड लेट लिभ, बे खोथाखौ बिथाङा खुनु गोथौयै बुजिफेराखै बियो। फ्रम एभरि साइड अफ एंगल किसुमान লিডার বিলাক আমাক আক্রমণ কৰিব বিচাৰিছে। এই কাৰণে হুঁচিয়াৰ বৰ ৰাইজসকল, কেতিয়াও আমি যাহা তাহা কথাটো গ্ৰহণ কৰিব নালাগে। আমি ডাইৰেক্ট টু ডাইरेक्ट एन्सार दिबই লাগিব। माने जोबनायाव नैबे जोंना नैबेल' जे बिजेपि पलिटिकेल पार्टिया मोनफ्रोमबो एंगेलजों माबादि जोंखौ नासयनो नागिरगासिनो दं, बेखौ नोंथांमोना बुजिनानै लादो आरो इयुनाव सांग्रां जानानै बर' हारिनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावदो जि हायो। साफ्रोमबो सुबुङा रल दं खिन्थु। दा आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला, एसेखिनियावनो आङो दोनथ'नो सानबाय। स' जायफोरा नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।